खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 12 डिसेम्बर 2024 बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां बहानिफ्रायबा दिनै मोजां खौरांबो फैनो हागौ जेरावबो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानायाव गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोबां धोन आरजिनो हागोन आरो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमा बिफानिफ्राय अननाय रावफोरखौ दिनै मोननो हागोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिफ्रा गोरलैयैनो मावफुंजानो हागौ समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोजों बाख्नायजानोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननायबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन अब्लाबो नाथाय सोरबा सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआ जोबोर गोजोननाय मोननो हागौ समाजाव गोबां मान मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो
अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावलांनाय खामानिया दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजानो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। अदेबानि खरसायाबो बांनो हागौ। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो दिनै खाबु मोननोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावलांनाय खामानिफ्रा दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंजागोन। माबा नङा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आबोरखौ दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोननोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरांबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गोबां धोन आरजिनोबो हागोन। मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोननोबो हागौ। जिंगाया बांनो हागौ। मावनो लानाय खामानिफ्रा मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो फैनो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनोबो हागौ। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन। नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। हान्थिनायाव सांग्रां जानांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन।
गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्राबो दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।